जोङो दा ओंखाम ओंख्रिबो संजानो मोनाखै न'आव हाबजोब्बाय। थांनाय मोनानि हरसे अखा हानायाव जिथु दै लोमसावनाय खोब मोनसे गाज्रि थासारि। जोंनि गामियाव बे बिजयपुर होननाय गामियाव गैयाबाबो 10निफ्राय 12 न'खरा दै सिङाव दायो दङ होननानै बुंजायो। इन्जुर मानि बायलांजोब्बाय, सियारबो बायदों, लेपटप सबसिजोब्बाय। दासिमाव ओनसोलनि दैदेनगिरिफोर बा सरकारनि साइडनिफ्राय रावबो खबर लाफैनाय जायाखै। फुंनि 6टानिफ्राय जादों, ओमफ्राय दा जोङो दा ओंखाम ओंख्रिबो संजानो मोनाखै न'आव हाबजोब्बाय, लायाखै रावबो। दिनैनिफ्रायसो जादों दै बानाया, दहाय फुंनिफ्रायनो। इन्जुर मानि बायलांजोब्बाय, सियारबो बायदों, लेपटप सबसिजोब्बाय गासिबो। अमा गोजावलांजोब्बाय, रावबो लाफैयाखै। बिजयपुर दहला सावरांनिनो लोगोसे एटाच मोनसे गामि। बोसोरफ्रोमबो एफा जायो। देग्लायनि जिथु दैबाना, थांनाय मोनानि हरसे अखा हानायाव जिथु दै लोमसावनाय खोब मोनसे गाज्रि थासारि। बेयावनो जोंनि गामियाव बे बिजयपुर होननाय गामियाव गैयाबाबो 10निफ्राय 12 न'खरा दै सिङाव दायो दङ होननानै बुंजायो। दासिमाव ओनसोलनि दैदेनगिरिफोर बा सरकारनि साइडनिफ्राय रावबो खबर लाफैनाय जायाखै। बेनिफ्रायनो आङो खावलायनो लुबैदों जाहाथे बे लोमजानाय न'खरफोरखौ हेफाजाब होनायजों लोगोसे एसे अनसुंथाइ होनानै जोंनि नैबे गोग्लैसोनाय बे न'खरखौ दै सिङाव थानाय न'खरफोरखौ जाहाथे हेफाजाब होयो, बेखौ आङो बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि सारखौ खावलायहरबाय। आरो ओनसोलनि जायफोर दैदेनगिरिफोर दं, थाबैनो फैनानै बे न'खरफोरखौ एसे एनै मदद होफैनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। दासिम थासारियाव जोबोद गाज्रि अबस्था। बिथांमोननि न'खराव दाउ, अमा, बोरमा बहा थांखो बिनि रावबो खबर लानो हायाखै। दा गावसिनि जि जोम बोथ्रोदनो ना माइरं दैरं बोथ्रोदनो ना गथ' गथाय बोथ्रोदनो माने हालाय हाफाय थासारियाव दङ। नुनानै खोब दुखु मोनदों गोसोआव।